गिबियावनो गोजोननायखौ बावहरबाय। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा 13 बोसोरनि जोलुर बादायलायनाय बेयो 5थि खेबनि थाखाय एबार जोङो फाथिनो थांगासिनो दङ आरो बेनिनो दिनैनिफ्राय बियो सुरु जाबाय। सालबारि साब डिभिजननिया सिलबारियाव जादों आरो नैबे मुसलपुर साब डिभिजननिया नैबे मुसलपुर हायार सेकेन्डारिनि गेलेग्रा फोथाराव जादों। बियो दिनै आरो गाबोननि गेजेराव बे मोननै साब डिभिजन लेभेलनि जोङो गेलेनायखौ जोङो खुंगोन। बेनि उनाव जोबथा बादायलायनाया फैगौ 26 जुलाइआव नैबे बरबरि नेहरू गोजौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथारावनो जागोन। दा बेवहाय जोङो नुनो मोन्दों नैबे 13 बोसोरनि सिंनि जोलुर बादायलायनायखौ खुंनायनि गुबै थांखिया जादों बे जोंनि जिखिनि उन्दै उन्दै गेलेगिरि बिथांमोन दङ, गेलेगिरि फंबाय बिनानावमोन दङ, बिथांमोनखौ जोङो गोजौ लेभेलाव लांनांगौनि थाखाय बा नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव जाहाथे सहैनो हायो। बेनि थाखाय जोङो नैबे सिगां फारसे जोङो गेदेरफोरनि गेलेनायखौसो जोङो एसे खबर लानाय जायोमोन, नाथाय उन्दैनिफ्रायनो जोङो गथ'फोरखौ जोङो खालामखानो नांगोन होननानैनो जोङो 13 बोसोरनि सिंनि नैबे जोलुर गेलेलायनाय बादायलायनायखौ जोङो खुंफुंनाय जादों। जोबोद गोजोननाय मोनगोन आङो दिनै फोरमायनानै जे थांनाय मथा मथि मास मोनसेसोनि सिगां आसामा जिहेतु इयुथ लिग फाथियो, बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बड'फा FC फुटबल क्लाबा बाहागो लाहैदोंमोन आरो खोब मोनसे पारफरमेन्स बिथांमोना खालामनो हादों, जेराव सेकेन्ड पजिशनखौ मोननो हादों बड'फा FCआ, जायनि थाखाय जोङो मोनसे आसाम नैबे फुटबल एस'सिएशननिफ्राय बेखौ नमिनेसन आइ लिगनि थाखाय हरनाय जाबाय। जुदि गासैबो जुदि थिगैनो थायो, नैबे प्लेयार बिथांमोनानो आइ लिगनिबो प्लेयार जानो थांगासिनो दङ। ओंखायनो बियो जोंनि थाखाय मोनसे जोबोद मोजां। दा नैबे आन्डार 13 बा 13 बोसोरनि सिंनिफ्रायनो नैबे गेलेगिरिफोरनि केरियारा दिनै सुरु जानो थांगासिनो दङ। दा बेयो मोनसे जोंनि थाखाय मोजां खबर। दा ओंखायनो फैबाय थानाय समावबो जोङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बे गेलेगिरि बिथांमोनखौ दिहुननायनि थाखाय थैथां जोङो नाजादों आरो बेवहाय जोङो साफ्रोमबो बे बाक्सा जिल्लानि रायजो राजा बिमा बिफा बिथांमोनखौबो खावलायगोन जाहाथे गावनि गथ'फोरखौ गेलेनाय फारसे जाहाथे बयबो गोसो होनो खावलायो, गुबुन खामानि गाज्रि खामानियाव जाहाथे नांथाबनानै थाया, गेलेनाय फारसे जुदि सोरबा जुदि गोसो दङबा बिथांमोनखौ जाहाथे लाबोनायाव जोंनि बिमा बिफा रायजो राजा मेलेमजिबि बिथांमोनाबो जाहाथे जोंखौ सापर्ट खालामो, बेखिनि बाथ्राखौ आं खावलायनाय जाबाय। बेसेबां दोलोफोरा बाहागो लागोन बेयाव? दा बेवहायथ' नैबे बरबरि नैबे गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव गासै 12टा टिमा बाहागो लागोन आरो सालबारि साब डिभिजननियाबो सिलबारियाव बेवहाय 12टा टिमा बेवहाय बाहागो लागोन। दा बेनि गेजेराव मोनसे टिम फाइनाला नैबे 26 जुलाइआव नैबे गेलेग्रा फोथारावनो जागोन।